हेलो गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। तो आंनि चैनल नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जाबाय आरोना। जों दिनै थन्डमायाव थांदों आरोना। थन्डमायाव बाय दखानफोराव आरो बेनो आंनि फार्स्ट ब्लग आरोना। आं बारा एक्सपिरियेन्सबो गैया ब्लग खालामनायनि। तो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम नोंथांमोना। बे जाबाय टुप्लानि दलं नै टुप्लागिजों फैगासिनो आरोना। टुप्लागि थांगोन जों टुप्लागिनिफ्राय आरो बाखि ओरै हाबगोन आरो। बेनो जाबाय टुप्लानि दालां आरो। बेयो जाबाय टुप्ला सक आरोना। बेनो टुप्ला सकआ नै साइकेल मेकार दं आरोना। खाग्राबारिनिखि हामसै ना खनाखि दारनिखि हारसा गामि हाबनानै बेखिं ओरै ओंखारनोसै। दाङा थङा जालांनानै थांसै आरोना। थन्डमाखि डाइरेक्ट सिदा ओरै बाबा जों नै थांसै आरोना। राइट साइडखि थांसै। जों बिखि थांबाथ' मोनहैयो माने बारस'नाय बायदि जायो आरोना। बिखिजाय गोदोनथला जाना थांनाय डाइरेक्ट सिदाखि जों बिखि थांला। तो जों नैखि सिदा थांसै। स' जों थांबाय थादों ना बेखिं थन्डमा थांगोन कि आङा थांसै आरोना। बेखिंजाय गोदोनथला जाना थाङो। तो जों नैखि थांसै आरोना सिदानो आङारथ'आखि ओरै हाबनोसै। बेनो जाबाय आरोना आउटगुरि दलङा। जों नैखि लेफ्ट साइडखि थांसै। बिखि सिदा बांबारा थाङो। बांबाराखि थांला जों नैखि थाङो थन्डमा थांनांगौ नालाय इटापाटि नै लेफ्ट साइडखि हाब्बाय आरोना जोङो। बिखि सिदा थांसै। बिखि सिदा थांबानो मोनहैखायो डाइरेक्ट। आङारथ'आ स्कुल मोनसिगोन आरोना बेखिनि ससेयाव नै बेखिंजाय लेफ्ट साइडखिं आरोना आङारथ'आ स्कुला। आङो बेयावनो फरायोमोन आरोना। हाइ स्कुला बेनोमोन जोंना। बेखौ बुङो आरोना थेंला सक। बेनो सकआ थेंला सक आरो बेयाव ना फानदों। बेनो आरोना बायदिसिना दं आरोना। सकआवलाय मा बुंनो। मोनहैसिगोन आरोना। बारा गोजान गैला जों थांगासिनो दोङो। तो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। बे जाबाय थन्डमानि बाजाज डिलार आरोना। बेयाव गारि मोनगोन आरो जा बायनो गोसो बेयाव बायनो हागोन। स' गाइस फाइनेलि मोनफैबाय जों थन्डमा सक। बेनो आरोना थन्डमा सकआ। स'
sok माने सकानो आरो बाइक गिदिर आरो साबा आरोना जों बेखि सिदा थांसै आरोना सिदा थांसै सिदा चलो भाई जोंहा आदा दांनो फैदों आरोना अखाबो हागोन खोमा दिनै बाइक खोमसि जादों आरोना जों बैथिं लेफ्ट साइडथिं हाबनानै बायनोसै आरोना मालखौ buru-buru इधर है भाई यार किधर देखो देखो तो बेटा को नंबर शेयर ना बियो बाइन से बियो बाइन से कटा उधर ना जोंनो इसकुला थांसै बियावनो नायगासिनो दोङो नै तू मोदी लगे ना बार कट आउट आरो ओमफ्राय स्विच बोर्ड लागनो 487 पे लिखनो क्या नायनि आरो ना कट आउट लांगोन गावथ' नायदा मोनसे नङा ने कार्टन लांगोन आरो ना बेखौ लानोसै फवासे आरो बेखौ लिरबाय थादो आरो ना माबादो बिसिदो नायनि बे सुइचखौ itu আছে बेखौ नाङा आरो ना जोंनो बे सुइचखौसो नाङो आरो ना लाइन बेखौ नांगौ आरो थ' बिनाय माखार बेखौ नाङा जोंनो सिम्पोल ओमफ्राय मोननैखौसो लानोसै दे नैखौ नै ड्राइभार बे मोननै आरो दंबायो सुइच दङ सुइच बर्ड दङ माबा दंसै आरो ना थ' नागिरबाय थादों नैखि नै बेट सुइचखौ लानोसै आरो ना बेयो माने बे मोजांसिन आरो ना बेखौ लानोसै आरो ना बेट सुइच सुइच नायबाय थादों आरो ना सुइच बर्ड बेखौ नागिरसिगोन बेखौ लांगोन आरो बेखौ लागोन लाया लागोन जागोन न होमबा उपरोत घुरे बाती घुरे है ना यार उपरोत घुरे बाती घुरे नै बेखौ लानोसै आरो ना मा होनो प्लाग बुङो आरो ना बेखौ लानोसै बे मोनब्रै लानोसै आरो ना बेयो प्लाग बेयो सुइच बेयो काट आउट 20 টাকা বলা নাইতে 20 টাকা করে বেশ বলা কইতি নহয় ये लाइट আর না लाइट बाय এটা बाय प्लाग ये लानोसै आरो किबा আছে प्लाग बेसां फाननांगोन नालाय बेयो काट आउट आरो ना बेयो बेट सुइच ओमफ्राय মই করে দিয়েছি नै हल्डार ना बायगासिनो दं दामखौ हिसाब खालामगासिनो दोङो हिसाब ना एलइडि लाइट मोननै नामा माबानाय कार्टननि फवानाय माने बेट सुइच बेखिनिखौ थ' बिल लिरगासिनो दं आरो ना बेयाव बेसेबां जादों लांजोबनोसै आरो नाखौ नांगौ जादों दखानाव थ' बेखौनो नायबाय थादों आरो ना बेयाव ना बिलानै हिसाब खालामगासिनो दङ itu meri mal tuh palsu na हिसाब खालामगासिनो बस दखाना ना आरो ना हिसाब खालामबाय थादों बाहाय खमाव मोनो आरो ना बेयाव हलसेल आरो ना बेयाव सोगासिनो दङ बेयाव लांसै आरो ना जमानो बेखौ थ' मा नायदो आरो माबा लाबावगोन नामा बेखौलाय नोंसोयो जोंनो माला बेयाव रेडि जाबाय सुइच बर्ड लाबोदो नै खासेया सुइच बर्ड नांबावगोन बे खैथानिलाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबानि आरो ना दखानाव फानजोबगोन आरो दखानावसो लादो दै बेयाव हलसेल आरो ना खमाव मोनो ओंखायनो बेयाव फैदो आरो ना थन्दमायाव गास लाबाय थांसै आरो ना जोंबो न'आव थांसै गोजौनिफ्राय बिदि नुयो आरो ना आङो दा माबायाव गाखोदो आरो ना न' सायाव न' सानिफ्राय नाहरदो मारै नुयो थाव सोयो आरो ना थाव सोग्रोनोसै जोङो बेयाव गारियाव थाव गैया जादों स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय बाय बाय